गिबियाव गासिबो निउस नायगिरि नोंथांमोनखौ खुलुमहरनाय थाग्रोबाय। जों दिनै तामुलपुर जिल्ला BPF बड'लेण्ड बुब्लि निउस चेनेला मोनसे गाज्रियै जोंनि मानगोनां हाग्रामा महिलारि सारखौ फोसावनायखौ जों नुनो मोनदों। बेनिखायनो दिनै जोङो तामुलपुर जिल्ला BPF बड'लेण्ड बुब्लिखौ जों धिक्कार होदों। जायनि जाहोनाव हाग्रामा महिलारि बिथाङा बर'फोरनि गेजेराव सान्थि लाबोजेननाय गावनि बायनानै मोनै जिउखौ गलिनि सिगाङाव थि आरो थारै बिग्रायखांनानै साफ्रोमबो बर' रायजो राजाल' नङा BTC ओनसोलाव थानाय रायजो राजाफोरनो बे बावसोमदोंमोन। आरो बे बावसोमनायनि गेजेरजोंनो बिथाङा दिनै BTCनि सुक्तिखौ खालामनानै बे ओनसोलाव सान्थि लाबोदोंमोन। बेबायदि जोंनि बर'नि सासे महान व्यक्ति, मेंनो रोङै सासे जुजारु दावहारुखौ दिनै 17 बोसोर रायजो खुंनानै बर' रायजोफोरखौ थगायनानै बा बर' रायजो राजाफोरखौ सोबख'ना जानानै फाब नांनानै बिथांनि उदैयाव अन्थाइ जादों होननानै बुंनायखौ दिनै तामुलपुर जिल्ला BPF सोंखारिदों। दिनै बड'लेण्ड बुब्लिया गावसोरखौनो जुदि साংबादिक होननानै साननानै लादोंब्ला बड'लेण्ड बुब्लि निउस चेनेला गावसोरखौनो मोनसे मिडिया चेनेल होननानै सानदोंब्ला बिथांमोना गावसोरखौ बुजिनानै लानाया मोजां। बिथांमोना 4 पिलार बा चतुर्थ स्तम्भआव जिरायनानै बिथांमोना बयनिबो जानानै निउसखौ फोसावनाया मोजां। बिनिखायनो जोङो बिथांमोनखौ बुंदों, नोंथांमोनहा बेफोरबायदि आरजाथावै फोसावनायनिफ्राय गोजानाव था। बिनिखायनो जोङो दिनै तामुलपुर जिल्ला BPF जानानै नोंथांमोनखौ साबधान खालामदों। दिनै सोरनि जिबनाव बेमारा जाया, मानसिया जोनोमजों लोगोसे थैनाय आरो बेमार आजाराबो फैफाखायो। गथिखे सोरनिबा उदैयाव अन्थाइ जानाया सोरखौबा थगायनाय जाया। दिनै नोंथांमोना बयबो मिथिगौ, प्रमद बर' बिथाङाबो दिनै BTCनि चिफ जानानै बिथाङाबो बेमार दङ। बिथाङा हाइ प्रेसारनि मुलि थफ्ला लाखानानै बिथाङाबो दिनैहाय गावनि मावनो गोनांफोरखौ खामानि मावगासिनो दङ। आरो बेजों लोगोसे जोङो बे निउस चेनेलनि गेजेरजों बेखौनो बुंबावनो नागिरदों जे मोनसे बोथोर होननाय फेसबुक मोनसे चेनेल दङ। बिथांमोनहाबो दिनैहाय माखासे आरजाथावै खोथाफोरखौ बुंबाय थादों। आरो बे चेनेलाव बा बे मोखां बिजाबखौ सोर सोर सालायो बेखौ जों मोजाङै मिथिगौ। बेवहाय गुबैयै सासे बेंटलनि दं आरो भेरगावनिबो दं एडमिटरफ्रा। आरो बिथांमोनहा गावसोरखौनो फेक एकाउन्ट खुलिनानै नंखाय एकाउन्ट खुलिनानै बिथांमोना गावसोरखौनो आन्दोआव थानानै माखासे निउस फोसावनायखौ जों नुबाय थादों। आरो गुबैयै बेवहाय जातीय संगठननि लिडारफोरानो दङ। सोर जातीय संगठन बेखौ जों बुंथ'ला, आरो बुङोब्ला हयथ' बिथांमोनहा बिसिनि गन्थङाव दै हाबगोन जों बेखौ मिथिगौ। बेनिखायनो नोंथांमोनहा जातीय संगठनाव थानानै बेफोरबायदि निउसखौ आरजाथावै निउसफोरखौ बा सोदोबथि नागिरनानै मोनथावै निउसफोरखौ नोंथांमोनहा दा फोसाव। बेखौ जों तामुलपुर जिल्ला BPFनि जानानै नोंथांमोनखौबो जों खावलायहरदों। आरो बे मोखां बिजाबखौ जाय जाय सालायो बिथांमोननि नामखौ नांगौब्लाबो जों स्पष्टयै बुंनो हायो। दा जियानो जाया मानो बड'लेण्ड बुब्लि निउसखौ जों खावलायदों, इयुनाव नोंथांमोना जाहाथे बेफोरबायदि आरजाथावै निउसफोरखौ दा फोसाव। आरो जोङो रायजो राजाफोरखौ बुंदों मा, बे निउस चेनेलखौ बयबो नायनांला, बयबो बेखौ रेकर्ड खालामदो। आरो जोंनि साफ्रोमबो BPFनि माखासे बे निउस चेनेलखौ नायग्राफ्रा गासिबो रिजर्भ खालामजोबदो। बेखौ आङो बयखौबो खावलायहरनाय थाबाय। गोजोन्थों।